खुलुमबाय दिनैनि गिबि खौराङा जाबाय मोनसे सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय बायदिब्ला थारैनो मुलुगाव गावनो आंगो होननाया गैमारला नामा गावनि असेखौनो बुथारनाय नखरनि सुबुंखौ इनाय खालामनाय जाथाया दिनैनि दिनाव गोदान बाथ्रा नंलिया सिगांनि समाव आसामनि अनगायै गुबुन रायजोआव खोनानो मोनामोन गावनि असेखौनो बुथारनाय नाथाय बिटिसि आवबो सोमजिदों बुथारनाय जाथाय मिथिनो मोननाय बायदिब्ला कक्राझाराव फिसायानो गावनि आंगो बिजिखौ बुथारदों। आसाम काबिनेटआ मुंदांखा रोजाबगिरि जुबिन गार्गनि थैनायजों सोमोन्दो थानाय केसनि गोख्रै बिजिरनायखौ मावख'आरि महरै गनायथि होदों। बिथांनि बिसि गरिमा सैकिया गार्गआ बे थिरांथाखौ बाख्नायदों। गणेशगुरि ओनसोलाव मोनसे हिंसायारि लामाजों गाग्लोबनाय आरो सिलाइ गावनायनि हुमखिनि उनाव सासे आजिरा मोननाय डिपुटि कमिशनारनि फिसाज्लाजों लोगोसे सा 7 सुबुंखौ खायो। आसाम अरुणोदय बिथांखिनि 3,600 कौटि रांखौ 10 मार्चआव 40 लाख आइजोफोरा थासेयाव 9,000 राङै मोननो हागोन। मोनसे दुखु गोनां खौरां गेदेमा रन्जन दैमारि सारनि जानो गोनां हियारिंआ गले गले सम थोस्लाबैनि जाहोनाव आबुं महर मोनफुङाखै। फिन मैयानि जानो गोनां रन्जन दैमारि सारनि हियारिंआबो सम आरो खाबु मोनैनि थाखाय जायासै। बे बाथ्राखौ रोखायै फोरमायनानै होदों गेदेमा रन्जन दैमारि सारनि आंगो बिनानाव डक्टर अनजालि दैमारि बिथांजोआ बृहस्पतिबारनि बेलासियाव CI फानबारिनि दैदेननायाव आरो असि फानबारि आरो असि रुनिकाटानि मददजों लोगो जानानै अपारेशन खालामनाय जायो। अपारेशननि समाव कक्राझार जिल्ला बिसमुरि महनपुर गामिनि उमेश नार्जारिनि फिसाज्ला सोमदोन नार्जारिखौ सिडली पुलिस थानानि सिङाव थानाय सामथाइबारिनिफ्राय हमनो हायो। बिथांनिफ्राय सन्देह गोनां मैदेर हाथाइनि 2 थुख्रा बोखांनो हायो होनना पुलिसनि सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय जादों। रायमना नेशनेल पार्कनि साखाथियाव गंसे गोदान एरे सेल्स काम डिसप्ले काउन्टार बेखेवदों। NTPC बङाइगावआ CSR पार्कनि जोहै बडलेण्ड कारिकुलार मिशनखौ मदद होदों। 2023 मायथाइयाव जागायजेननाय बिटिआर सरकारनि मोनसे गाहाय मावथांखि जायनि थांखिया ओनसोलाव दोरोङारि मुगा एरे सिल्कनि सायाव नोजोर होनानै मोनसे दिदोमथि गोनां गोजौ खामायग्रा जिउ राहानि आबहावायाव सोलायनाय लाबोगोन।